गेजेरजों नोंथाङा रां सिबिथाय मोनसे बिफानाव साख्रि मोननो हाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आं बे आनजादाव बे बाराव उथ्रिसारनो हाबाय थामथि खेबाव। माबायदि हेफाजाबनि गेजेरजों बे आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय? गिबियावथ' आङो गावनो हारसिं नाजाग्रोदोंमोन, खिन्थु माखासे गाइडेन्स खमनि थाखाय आङो ओरैनोथ' बेसिकआ एसेबाबो क्लियार दंमोन। ओमफ्राय बै समाव बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे स्किम लन्स खालामदोंमोन आरो इउपिएससिनि थाखाय, इउपिएससि सुपार 50 मिसन होननानै। दाथ' गथ'फ्रा सुपार 50 मिसन जाबायमोन। ओमफ्राय बेवहाय माने इन्ट्रेन्स जादोंमोन जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। बाहाय पास जानानै आङो दिल्लीयाव कचिं फार्स्ट बेच हिसाबै दिल्लीयाव कचिं लानो थाखाय सुबिदा मोन्दोंमोन आरो। बेवहाय 11 मान्थ कचिं लानानै फैबाय। फैनानै जोंना मार्च मासाव माने प्रिलिम्सआ जादोंमोन आरो। ओमफ्राय बेनि उनाव प्रिलिम्सआव पास जाबाय। ओमफ्राय जुनाव मेन्स एगजाम जादोंमोन, जुननि 2023आव। बेवहाय खिन्थु मेन्सआव पास जादोंमोन, ओमफ्राय माबायाव इन्टारभिउआव जाहैयासै आरो फाइनाल रिजाल्टआव नामा सेलेक्सन लिस्टआव ओंखारासै। आरो बिनि उनाव आङो गुवाहाटियाव बोसोरसेनि थाखाय गावनो निजे थाहैनानै फरायनाय जाबाय। फरायनानै आरो बेवहायबो माने उथ्रिसारासै आरो। ओमफ्राय दा थामथि खेबाव उथ्रिसारनाय जाबाय आरो। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै जिहेथु नैबे नोंथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ मान बावदों, बे बिथिङाव माबायदि हेपि? आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गामिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासियो। आरो आंजों लोगोसे माने गामिनि बयबो रंजाफादों। बेखौ नुनानै आरो खुसिसिन मोनदों। आरो इयुनाव जे जोंनि गामिनिफ्रायबो बा ओनसोलनिफ्राय माने एपिएससि नङाबाबो माने गुबुन गुबुन बिथिङावबो जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै बा मोजां जेनेबा सोरबा स्पर्टसआव बा इन्टारेस्ट गोनांफोरबो दङ जोंनि गामियाव, बिसोरबो जाहाथे मोजां गेलेगिरि जाहैयो, बा सोरबा मोजां साख्रिफोरखौ मोनहैयो, बेफोरखौ आङो आसा खालामो आरो। जिहेतु उन्दैनिफ्राय थांखिया मामोन नोंथांनि? आंनि सबसे उन्दैनि थांखियाथ' एस्ट्र'नट जानायमोन। दा बेथ' जाफुङासै। क्लास 12आव माने एन्ट्रेन्स एगजाम होदोंमोन आङो। ओमफ्राय एन्ट्रेन्स एगजामावथ' पास जादोंमोन, खिन्थु मेथ्स एगजामाव फेल जादों आरो। दा बेनि थाखाय पिसिएम नांगौ जायोमोन। मेथ्स एगजामाव फेल जानायलाय आङो माने खेबसे फिन होबावदोंमोन आङो माबाखौबो ओइचएसखौबो, खिन्थु बेवहायबो पास जायाखै आं मेथ्स एगजामाव। ओमफ्राय बेनिफ्राय आङो बटानियाव मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजावनो फरायनाय जाबाय आरो। उन समाव गुबुन बिफानाव खामानि मावनो जिहेतु नाजाबावगोन नामा नोंथाङा? औ, नाजागोन। उन्दैयाव जिहेतु गुदि आरो गेजेर फरायसालिखौ नोंथाङा मा मिडियामजों फरायामोन? आङो आंना हाइ स्कुला माबायावमोन, बर' मिडियामावमोन, गुरुदेब कालिचरन एकाडेमि दतमानिफ्राय। बेनिफ्राय आङो हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसनखौ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय 2017आव पास खालामदों। बिनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बटानि साबजेक्टआव एमएससि खालामनाय जादों आरो। ओमफ्राय 2019आव बेनिफ्राय पास खालामबाय। ओमफ्राय 2019निफ्राय 22सिमा काजलगाव JSB सिभिल हस्पिटालाव आयुष्मान भारतआव खामानि मावनाय जादों आरो एसे। जिहेतु उन्दै फरायसा लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? आङो बिथांमोननिसिम बेखौनो बुंथिनो सानो जे थांखि ला, जेखुनु खामानि मावा मानो, जेखुनु नाजाया मानो, थांखि ला आरो नाजानायखौ दागार आरो। खेबसे खेबनै फेल जानायखौ जेबो साननो नाङा। दुखुआथ' मोनो, फेल जाबा दुखु मोनो, खिन्थु नाजानायखौ आरो स्ट्रंसिन खालामबाव आरो बबेनि थाखाय फेल जाखो बेखौ जाहाथे मिथिनानै बेखौ आरो जाहाथे मोजांसिन खालामो, बेखौनो आङो बुंथिनो सानो। थेंक इउ। थेंक इउ।